आखा फाखा रोंखा राखा हारि दानांगौ आरो बे फरायनायजोंनो लोगोसेनो केरियार दानाय जोंनि हेल्थ जोंनि समाज आरो हारियाव मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एबसुनि प्रेसिडेन्ट बा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय साख्रि मोननाय मोनैनि सायाव मा बिबुंथि लाखिदों लोगोसे बेजोंनो गोबां बाथ्रा बुंलांदों जे बिटिआर आरो बिटिसिनि जौगानायनि सायाव नोंथांमोना दिपेन बर' सारनि बिबुंथिखौ नायनानै लाग्रो लोगोसे खोनासंग्रोबानो जाबाय जे दिपेन बर' सारा जोंनि बे बिटिसि बा बिटिआरनि जौगानायनि सायाव मा बिबुंथि लाखिदों आरो गोबां बाथ्रा बुंलांदों नोंथांमोना नायनानै लाग्रो दिपेन बर' सारनि बिबुंथिखौ आखा फाखा रोंखा राखा हारि दानांगौ आरो बे फरायनायजोंनो लोगोसेनो केरियार दानाय जोंनि हेल्थ जोंनि समाज आरो हारियाव लाइमोनफोरनि गेजेराव हिन्जावसाफोर हौवासाफोरनि गेजेराव जाहाथे मोजां खामानियाव जोंनि एनार्जिखौ बाहायनो हायो आरो नेशनेल इन्टारनेशनेल स्टेट लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव जोंनि जि टेलेन्ट दङ स्पर्ट्सआवनो जा कालचारावनो जा गुबुन गुबुन को कारिकुलार एक्टिभिटिखौ जों जिहेतु लांनो हायो आरो बिनिनो प्रधान मोनसे लक्ष्य बा मोनसे गुबै थांखि हिसाबै आन्डार 13 जायफोरा यां देरफुनाय जायफोरनियाव एनार्जि दङ जायफोरनियाव केपासिटि दङ स्किल दङ स्कप मोनाखै बिथांमोनखौ जों मोनसे प्लेटफर्म होनानै दखरा लेभेलाव बे कम्पिटिशनखौ जों खालामो आरो जिल्लायाव चेम्पियन जानानै दिनै मिरुआव जिल्लानिफ्राय बै चेम्पियन टीमा मिरुआव दिनै कम्पिटिशनाव टुर्नामेन्टआव बाहागो लाफैदों आरो बे थांखिजों गोबां जोंनि लाइमोनफोरनि केरियार दानायनि लामाखौ जोङो बेखेवनानै होनो हादों आरो जायनि थाखाय बड'फा एफसि फुटबल क्लाब दुलाराय बर' फरायसा आफादा गावनो मोनसे क्लाब सोरजिनानै बे क्लाबा स्टेट लेभेलाव गेलेनानै आरो बे क्लाबा स्टेट लेभेलाव जोङो मोनसे लेभेलाव चेम्पियन रानार्स आप हिसाबै जोङो जायगा मोननायनि गेजेरजों फैबाय थानाय नैबे 2025 आरो 26 बबेबा मोनसे समाव जों आसा खालामदों डिसेम्बर नङाबा जानुवारि दानाव नेशनेल लेभेल आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टआ जागोन आरो बे नेशनेल टीमाव आई लीग जे अल इंडिया लेभेलनि जे लीग जायो बे लीगाव सिलेक्शन मोनदों बड'फा एफसिआ जों ओरैनो गामियाव डिस्ट्रिक्टआव आनसलिकआव गेलेहोनानै जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोननि केरियारखौ बेयावनो जों फोजोबनो नागिराखै थांखिया जाबाय स्टेट लेभेलाव गेलेनांगौ आरो बिनि उनाव नेशनेल लेभेलाव गेलेनांगौ जेरै दिनै जोङो हलिचरन नार्जारिखौ मोनदों दुर्गा बर' बिथांखौ जोङो मोननो हादों मनबिर आरो गोबां जोंनि प्लेयार्सफोर दङ अपुर्णा नार्जारि आरो गोबां यां प्लेयार्स टेलेन्ट दङ बिथांमोनखौ दिनै फुटबलनि गेजेरजों बर' हारिनि सिनायथि आइडेन्टिटिखौ जों लाबोनांगौ बिथांमोननि केपासिटि केपाबिलिटि टेलेन्टखौ जोङो लांनांगौ आरो बायदिसिना जायगायाव बिथांमोननि थाखाय जि मोनसे सुबिदा स्कप जायफोरा अलिम्पिक मेडेलियान बिथांमोना दिनै साख्रि मोननो हादों फुटबलाव बक्सिंआव आर्चारियाव जायफोरा मोजां गेलेगिरि बिथांमोना माने एमप्लयमेन्ट आरो एंगेजमेन्ट मोननो हादों जोंबो हास्थायो जोंनि लाइमोनफोरखौ बे लेभेलाव लांनायनि थांखिजों बर' हारिया मोनसे फुटबलजों लिगेसि थानाय हारि बिनोद दाब्ला बिथांनिफ्राय जागायनानै गोबां नेशनेल इन्टारनेशनेल प्लेयार दङ नैबे ग्राउन्डआव जायफोर देग्लाय गेलेगोन थारै बिथांमोना नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव मोनहैगोन आरो जोङो से न' टु ड्राग्स जौ जुवानि हेंथायै आरो जि ड्राग्स आरो जि मबाइल आरो बायदिसिना एन्टि ससियेल जि एलिमेन्ट्सफ्रा दिनै फैदों जोंनि लाइमोनफोरखौ बिनि हेंथायै उल्थायै पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ खामानियाव एंगेज खालामनानै बे गेमनि उद्देश्य आरो बिथांमोननि केरियार दानाय आङो गोलाव बाथ्रा बुङाबासिनो साफ्रोमबो गेलेगिरि नलबारि आरो चिराङा गिबि बेयाव दा गेलेगोन बिनि उनाव बाक्सा आरो साउथ कामरुप गेलेगोन बरपेटा भार्सेस गवालपारा गेलेगोन आरो बिनि उनाव चिरां भार्सेस क'क्राझार गार्ल्स बयस आरो गार्ल्सनि मोनब्रै टीमा गासै 6टा टीमा 8टा टीमा मोनब्रै गेम बेयाव दिनै गेलेगोन बयखौबो बेस्ट उइसेस आंनि जासिनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय जय बर' हारिनि थेंक इउ খুব ভাল আঁচনি মই মুকলি কৰিবলৈ পাই মই নিজকে খুব ভাল লাগিছে মনটো
আৰু আমাৰ লগত আছে বিশ্বজিৎ ডিমাৰী ডাঙৰীয়া, অসমৰ আমাৰ স্পীকাৰ, আৰু জয়ন্ত মল্ল ডাঙৰীয়া আছে অসমৰ PHCৰ মিনিষ্টাৰ। মুঠতে খুব মই বেছি দিন হোৱা নাই, 14 তাৰিখৰ পৰা মই অফিচ কৰিছোঁ BTCত চিফ হিচাপে। আজি হ'ল 30 তাৰিখ হ'ল, বেছি দিন হোৱা নাই। মুঠতে এই 14 দিনৰ ভিতৰতে প্ৰথমবাৰ মই চিফ হিচাপে এনেকুৱা কোনো ৰাস্তা উদ্বোধন কৰা নাই বা কোনো স্কুল কলেজ উদ্বোধন কৰা নাই। মই খুব ভাল আঁচনি PHCৰ জল জীৱন মিছনৰ আণ্ডাৰত যিটো খোৱা পানী যিটো আঁচনি, এই অঞ্চলৰ ৰাইজৰ খুব ভাল আঁচনি মই উদ্বোধন কৰিবলৈ পাই মোৰ মনটো খুব ভাল লাগিছে। অৰ্থাতে বিৰাট ছেটিছফাইড মই। প্ৰথম চিফ হোৱাৰ পিছত সেইটোৱেই প্ৰথম কিবা বুলি ক'ব পাৰোঁ আমি, এটা ভাল স্মৰণীয় প্ৰগ্ৰাম বুলি আমি ক'ব পাৰোঁ। ৰাইজক পানী খুৱাব কাৰণেতো এই আঁচনি তো খাক খুৱাব। 20,000 25,000 ৰাইজে পানী খাবলৈ কাৰণে সুবিধা পাব। এতিয়া আপুনি ছাৰ এটা কথা কৈছিলে যে নৱেম্বৰৰ পৰা উন্নয়নৰ কাম আৰম্ভ হ'ব, আৰু এতিয়া নৱেম্বৰ না ডিচেম্বৰ, এটা দিন বাকী আছে ছাৰ, নেক্সট দিনা আৰম্ভ হ'ব। বেছি দিন নাই আৰু। ভাল খবৰ এটা শুনিছোঁ ছাৰ, ৰাজ্য চৰকাৰে বোলে 500 কোটি টকা দিব। আপুনি কি ধৰণে কামখিনি আগুৱাই লৈ যাব, কি কাম প্ৰাধান্য দিব? 500 কথা কয়, 1500 দিব। মই কি কৰে নকৰে মই পিছত কম। এইটো মুঠতে ভাল কাম হ'ব বাছ। আজি চাওক আপোনালোকে, আমাৰ BTC বাকী ৰাইজে ইমান বিশ্বাসী। আমি এটা দলং ফাউণ্ডেশ্যনৰ কাৰণে গৈ আছোঁ এতিয়া ধনশিৰি নদীত, না 1 টকা পইচা আছে না কিবা আছে, তথাপিও আমাৰ ওপৰত এনেকুৱা বিশ্বাস, বিনা পইচাত আমি আজি দলং একটা ফাউণ্ডেশ্যন দিব। তাৰমানে পইচাটো পাব 100%, চবেই বিশ্বাস। এনেকুৱা কাম কৰিব লাগে। ডিচেম্বৰ। अब्ला मानव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थार नुबाय नङा होनब्ला जोंहा दिपेन बर' सारा मा बिबुंथि लाखिखो, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय माब्रै साख्रियाव थिसननो हागोन आरो माब्रै बबे लाइनजों थाङोब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोननो हागोन, बिटिआर BTCनि जौगानायनि सायाव मा बिबुंथि लाखिदों दिपेन बर' सारा। थारैनो बिथांनि बिबुंथिया जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोग्गाथाव। स' बिनि थाखाय नोंथांमोना दिपेन बर' सारनि थाखाय लाइक खालाम, लोगोसे कमेन्ट खालामहर। स' नोंथांमोना दिपेन बर' सारनि बिबुंथिनि सायाव मा बुजिनो मोनखो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। अब्ला रायजोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।